खुलुमबाय आंनि मुङा मिस प्रिया ब्रह्म आं दा थाखो 9आव फरायो जोंनि फरायसालिनि मुङा जाबाय उमान्द ब्रह्म गोजौ फरायसालि खुलुमबाय आंनि मुङा मिस रन्जिता वारि खुलुमबाय आंनि मुङा मिस माया नार्जारि खुलुमबाय आंनि मुङा मिस खनसना बसुमतारी खुलुमबाय आंनि मुङा मिस अनजना बसुमतारी जोङो दिनै विकसित भारत बिल्डाथन 2025नि थाखाय मोनसे प्रजेक्ट लानाय जादों बे प्रजेक्टनि टाइटेला जाबाय इलिफेन्ट आपोल एज हेयार केयार खानायनि जोथोन हिसाबै थाइगिर फिथाइ जोंनि टीमनि मुङा जाबाय किलिकां टीम आथिखालनि मुगायाव गोनोखोआरि मुवा जेरै सेम्पु कन्डिशनार बाहायनायनि जाउनाव गोबां सुबुंफोरनि खर'आव खानाय मोननाय खर'आव कफि जानाय आरो खानाय गुनाया गोबां बांबोगासिनो दङ दा जोङो बे बेरामखौ सोखानो थाखाय जोंनि मिथिंगायावनो मोननाय थाइगिर बिफांनि फिथाइजों माबोरै बाहायनाय जायो बेखौ दिन्थिनो नागिरनाय जादों बे थाइगिर फिथाइनि बिखंखौ दाननानै बिनि सिङाव मोननाय मेलेमनि बिज्लाजों खर' लोबोब्ला बायदिसिना बेरामा जोबो बे थाइगिर फिथाइनि मेलेमनि बिज्लाजों खर' लोबबाय थायोबा खफिया खारो खानाया मिहि स्र' जायो गोरा थायो रिमोनो आरो गगायोबो बे मेलेमनि बिज्लाखौ खर'आव लोबोबा फुननानै 4 निफ्राय 5 मिनिटसिम दोननानै लोबनांगौ बे मेलेमनि बिज्लायाव भिटामिन ए आरो भिटामिन सि थानायनि थाखाय जोंनि खानाया मोजां जायो बे थाइगिर फिथाइखौ जोङो खानाय जोथोन लानायाव बाहायनायनि अनगायैबो ओंख्रि जानाय आसार बानायनाय आरो मुलियावबो बाहायनाय जायो बेफोरखौ मिथिनो थाखायनो जों बे प्रजेक्टखौ लानाय जादों